गोदान ब्लगाव गासिबो बरायबाय लोगोफोर दिनै जों फैदो जोंहा मा होनो हाबा जानो फैदो आरो आखाइ दरा होनानै आखाइ मिलायनो मेघाजारनि गामियाव बिस्नाथ सारियालिनिफ्राय भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था लोगोफोर जोबजासिम खिथिलांगोन नै लोगोआ हाबा जानो फैदो ना बबे गामियाव फैदो बरबिल मेघाजारनि हाल्दिबारिनिफ्राय फैदो दै नै हाल्दिबारिनिफ्राय मेघाजारनि गामियाव फैदो दै बिराद गोजान खिन्थु बिस्नाथ सारियालिनिफ्राय जों 12 जौदो दै दायो नै 8 जौदो ना टेनसन नगदो जय फिरावथनायनि जय फिरावथनायनि जय गथांजलिनि जय गथांजलिनि हे आइफोर आफाफोर दिनै आं नोंथांमोनखौ साखि लानानै आइ आफा बोराइ बाथौखौ Naya pa, naya pa.
बिबारनि माला गानहोबाय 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 बिबारनि माला गानहोबाय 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 गोजा सोमखोर फथा फोनना जिउनि अराय लोगो खालामना मोननैखौबो हा दहायनि मोनसेया जाबाय जोङो गोजा सिन्दुर फथा फोनना जिउनि अराय लोगो खालामना बिबारनि माला गानहोबाय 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 नै आफा नै आफा नै आफा नै आफा दिनैनि गोथार जुलियाव नोंनि फिसा फिसौ उजिफै सारस्रि हरदोने बोरबानसा सौसि हाथ अराय संसारनि मैया मुलुगनिगिरि बाथौ सोरजिगिरि नों दहाय बयनिबो गुदि गोथौ जिब जिबिनि गोहो अनसायहरदो रे दहाय आफा दहाय जुलि गोदाननि दिनाव आफा दिनाव अनसायहरदो रे दहाय आफा दहाय जुलि गोदाननि दिनाव आफा दिनाव आसारनि गुरु मोनसिनसिना फोरोंलांबाय आफा गोथारजों संसार जानायनि गोथार लामा आसार खुंनायनि राहा ओ आफा बोराइ बाथौ सारस्रि हरदो दे बोरबानसा सौसे हाथ अराय संसारनि मैया ओ आफा बोराइ बाथौ सारस्रि हरदो दे बोरबानसा सौसे हाथ अराय संसारनि मैया आसारनि गुरु मोनसिनसिना फोरोंलांबाय आफा गोहोजों संसार जानायनि गोथार लामा आसार खुंनायनि राहा ओ
Kuya tak selai dah apa? Tak semua dah like fail. Oh